जतनो खुलुमखा ते फुं गाहाम फाइनाय 5 तारिख फेब्रुवारी 5 फेब्रुवारी वो जोंनि त्रिपुरा पार्टीनि फाउंडेशन डे एबा आसाइमा साल जों पालायनाय आबानि बागै जत जोंनि रांसाकनि ताखुकते बुकुसम ते जोंनि त्रिपुरा मथानि वारियर रनां कबगनाय जतनो हहम दम ख्लायगै गाहाम खोनों ख्लायगै पारा पारागो आमचै वो जोंनि आसाइमा साल जों पालायनाय जों जतनो साइमानो त्रिपुरा हास्तेवो अबनो पुइला जोंनि लाइफमागो जोंनि त्रिपुरा पार्टी 13 जन एमएलए जों कप्लाय अंगो ते जों त्रिपुरा हास्तेनि सेकेंड लार्जेस्ट जों पलिटिकल पार्टी आबानि बागै जों जोंनि मानथाय सावथायनो जोंनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जोंनि ग्रेटर त्रिपुरानो जों तैगै तेबो ग्राब खाय जों जोंनि जबानो जोंनि मुभमेन्टनो जों खायनाय आबानि बागै आं कइनाय जत त्रिपुरा हास्तेनि ताखु बुखुरावनो फालि जों जतनो खाखु फुरबाय खाखु चांबायखै फाइनाय 5 तारिख फेब्रुवारी वो जोंनि आसाइमा साल फाउंडेशन डे त्रिपुरा मथा पार्टीनो जों गाहाम खोनों पालायनाय हामबाय खुलुमबाय।